बे दिपेन बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ, बेखौ देरहा नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनाङा। जे दिपेन बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज, बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिंसिं खालामदों, बियो बदनाम खालामदों दिपेन बर'खौ स्पेसियेलि। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एबसुनि बारग' प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा जे UPPL आव जगदान जाहैदों, बिनि सायाव जोंहा दावराव देख्रेब सारा मा बाथ्रा फोरमायखो। स' रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। अब्ला गासै भिडिअ क्लिप्सखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय। बेथ' लेटसो जादों, बे आगोलावनो जयेन जाखानांगौमोन। माने बे जेसेबां एबसु दिनाव एबसुआव माने थाबाय थादोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै, बे एबसुनि गोथारथिखौ बे लाखियाखै। बे राजनिथि हान्जा UPPLनि माने सासे दैदेनगिरि बादि बे खामानि मावबाय थादों। दा बिराद बदनाम खालामदों बे एबसुखौ। दा बे जे UPPLआव जयेन जाबाय, दा बेल' नङा, जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ। बेखायनो बेजों जाय लोगोफोर दं, माने खनिन माने बसुमतारी, ओमफ्राय जा खोरोमदाव औवारि, दा बिसोरबो एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन, बेबो जयेन जानांसिगौमोन। बिसोरखौ जों मिथिखागौ, बयबो बिसोर UPPL मानसि। दा बिसोरो जे UPPL खालामबाय थादों, दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन, बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन। ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन UPPLआव थाबैनो, जों बेखौ लुबैदों। आरो लोगोसे माने जोंहा माने दिपेन बर'आ जेरोखोम खोथा बुंगासिनो दं, गावखौ माने जाथिन बावनो थाखाय बिपिएफआबो UPPLआबो मोनसे स्पेस होनांगौ, सेफ स्पेस होनांगौ, सेफ जायगा देरहाहोनांगौ होनना बुंदों। दा जों खिन्थु बुंनो लुबैयो, दिपेन बर'आथ' जाथिनिफ्राय जेबो मावबोआखै। बे जाथिखौ माने थगायबोदों, जाथिखौ गुलाय गुजाय खालामबोदों, जाथिखौ आलाय सिलाय खालामबोदों, एबसुखौ बदनाम खालामबोदों। बेथ' दिपेन बर'आनो खालामबोदों, बेखौथ' बे नंखाय बुंनो हाया बे। दा जों बेखौ बोराबनाय खार'ना बे जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावाखै, जाथिनि इसुआव मोनसेबो नांबोआखै, बेखायनो जों बेखौ बोराबदों। दा दिनै माने इलेकसन कमिसना आसामाव बिटिसिआव माने गासै 15था रिजार्भ समस्ति होबाय जोङो, माने एमएलए समस्ति हरबाय। दा बे एमएलए समस्तिया सिडुल ट्राइब एरिया हिसाबै, सिडुल ट्राइब खुंथाइ हिसाबै, औ सिडुल माने खुंथाइ हिसाबै, सिक्स सिडुलनि आन्दाराव खुंनाय हिसाबै बे 15था जायनाखि एमएलए समस्ति, बे गासिबो माने ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जानांगौमोन। दा जों बेखौ लानानै जों गोबां माने डेलिगेसन टिम थांनानै बुंदोंमोन, खिन्थु दिपेन बर'मोनहा जेबो बुङाखिसै। बिथांमोनहा बे इलेकसन कमिसना जेब्ला सयथाल' जोंनो सिट रिजार्भ खालामना होयो बिटिसि एरियानि थाखाय, ओमफ्राय नयथाखौ जेब्ला जेनेरेलफोरनो माने अपेन खालामना होयो, दा बेयाव बिथाङा होमब्लाबो बरायदों, खुसिदों मोनदों, रंजादों, बिसोरो फुरथि खालामदों। आरो लोगोसे जायनाखि दरंनि जायनाखि उदालगुरि एमपि सिट, बे एमपि सिटखौबो जों एसटि जानांगौ होननानै जों बिदोंमोन। मानोना सिक्स सिडुल एरियायाव माने एमएलए एमपि सिटआ रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय। दा जों बेखौ बिदोंमोन, खिन्थु बिथाङा बे समावबो जेबो बुङाखिसै। दा जेब्ला क'क्राझारनिखौ एसटि डिक्लेयार होबाय, ओमफ्राय उदालगुरिखौ दरं उदालगुरि खालामहोबाय, आरो दरं उदालगुरि जेब्ला खालामो, बे मंगलदै समस्तिखौ गासिबो बे दरं उदालगुरि समस्तियाव सोहरना होबाय। माने जोंनि बिटिसिनि सिमाखौ सिफायनानै दिनै बिटिसिनि बाउन्डारिखौ माने नहर खालामनानै दरं उदालगुरि एमएलए एमपि सेगमेन्ट मोनसे खालामना होबाय। दा बे खेथ्रआव बिथांमोनहा गोख्रों रल लानांगौ, बेखौ लायाखै, बिथाङा बरायदोंसो। दा बेफोर दायनिगिरि बिथाङा खामानि मावदों। दिपेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जाथिनि सिरियास जेब्ला इसु जायो, फंसे खोथा बुङाखै बे। आरो थांनाय बिटिसि इलेकसनाव गासै नयथा समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफ्रा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों। दा जों बेखौ जोङो प्रटेस्ट खालामदों, जिग' जिग' जों बाथ्रा बुंदों, खिन्थु दिपेन बर'मोना फंसे खोथा बुङाखै जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव अना ट्राइबेलफ्रा दाराय मोना, बे खोथा बुङाखै। दा उल्थाय बे दायनिगिरि बियो, बेखौ जों बेखौ माने जोङो गोरोबलायाखै। आरो बिनि बादैबो जेब्ला माने बिटिसिआ 2003आव एकर्ड जायो, बिटिसि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा रोखा लिरदों, एकर्ड सिगनेटरिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै। ओमफ्राय एकर्ड सिगनेटरिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ, ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर, कनस्टिटुवेन्सिफोर, बेखौ बानायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इण्डिया एकर्डआव बुंना होदों। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटरिसफोरखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों। एकर्ड सिगनेटरिस होनबा हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म, सभाराम माने बसुमतारी, देरहासार बसुमतारीमोन, हितेश बसुमतारीमोन, बिसोर माने एकर्ड सिगनेटरिस। दा गथिखे बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों। ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कय मासनि गेजेरावनो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थिग खालामबाय। मोनब्रै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, मोनब्रै माने जिल्लाखौबो खालामना लाबाय। ओमफ्राय मोनब्रै जिल्लानि गेजेराव। गासै 40था समस्ति बानायना लाबाय। दा 40था समस्तिनि गेजेराव दा 30था समस्तिखौनो बिटिसिनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय, 10थाखौ माने बयनोबो हगारबाय। मोनबाया अपेन फर अल, ओमफ्राय मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ, बिदि खालामबाय। मोजाङै माबा खालामदों। दा गथिखे बेखौ मावखांनायनि उनाव इलेकसन जाबाय 2005आव। दा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इण्डिया हाग्रामाखौनो दायथ' हरबाय जेब्ला एकर्ड सिगनेटरि हिसाबै बिदि सालायनो, दा गथिखे बेनो चान्स होबावनांगौमोन, बेनो मावफुंनो चान्स होबावनांगौमोन। दा खिन्थु बिसोर चान्स होआब्लानो बिसोर मा खालामखो? प्रटेस्ट खालामबाय एखेबारे, मावनो सिख'बो होआखिसै। माने हाग्रामायाव ओंखारनानै माने उर्खाव गोरा ब्रह्मखौ चिफ खालामनो थाखाय नाजाबाय, गन्दगल जाबाय। दा बिदि गन्दगल जायै जायै नै बिसोर माने प्रक्सि मोनसे आन्दलन खालामबाय। बड'लेण्डनि जेबो गैया जेब्ला एकर्ड जाहां जाहां माबाने एनडिपिजों, बेखौ बिसोरो माने आनडिउ एडभान्टेज लानानै बिसोर गावसोरसो एकर्ड खालामनो आवगायबाय। दा बिसोरो बै समाव बड'लेण्ड रायजो मोननोसै होननानै बर' हारिनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थै सय लादों। बिसोरो थैनि सय, गोरिब गुन्द्रा जाम्बानिफ्राय थै सय लानाय मेम'रेन्डाम हैदों बिसोरो। दा दिनै बे थैनि सय लानाय मेम'रेन्डाम हैनायनि उनाव दिनै मा लाबोखो बिसोरो? बिटिआर सुक्ति खालामनानै रायजो नांलिया होननानै लाबोबाय। बेसेबां गिदिर अपराद बियो, रायजो नांलिया। आरो लोगोसे बे बिटिसि मोनखानाय गामि जायनाखि जाहा दंमोन 3079था गामि, बे 3079था गामिनिफ्रायनो नान ट्राइबेल गामिखौ दानख'नायनि बिसोर एकर्ड खालामनानै लाबोबाय। दा दिपेन बर'ना बेनि थाखाय दायनिगिरि। दा जों बेखौ जावले जावले दिपेन बर'नाव सोंबाय थादों, खिन्थु बिथांमोनहा जोंनो जेबो रिप्लाय होनो हायाखै। दा दिनै बेफोरखौ बिथांमोनहा रिप्लाय होनांगौ आरो रिप्लाय होनो हायाजासे गावखौनो माने जाथिनि थाखाय मावदों, आं माने 25 बोसोर एबसुआव थानाय जाथिनि मावदों बायदिब्ला जों बेखौ गनाय हाया। दा जों खावलायदों, रायजोआव खावलायगोन जे दिपेन बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज, बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिं सिं खालामदों, बियो बदनाम खालामदों। गथिखे बे दिपेन बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ, बेखौ देरहा नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनो नाङा। जों बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेनाव ओंखारगोन। दिपेन बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै थाङै जों माने मिटिं खालामहैगोन। दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो, जाहाथे दिपेन बर'नो जाहाथे जों रावबो सासेबो भट होआ। बे बर' हारिखौ थगायदों मानसि, बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा। आं रायजोखौ खावलायहरो। अब्ला मानाव गेदेर रायजोफोर, नोंथांमोना नुबाय, खोनाबाय, बुजिबाय जोंहा दावराव देख्रेब सारा बारग' एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारनि हेंथायै मा मा बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव दिपेन बर' सारखौहाय फेजेनथारनांगौ होननानै जोंहा दावराव देख्रेब सारा बाथ्रा होदों। स' जों गासैखौबो बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो होदों। दा नोंथांमोना बेनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव जों बबे मोनसे पलिटिक्स पार्टिनो भटखौ होनांगौ, बिनि बागै बुजिनो हायो। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।